हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों, भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनै एसबि भिडिअ बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां सुबर्न बसुमतारीजों डिरेक्सन होजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोरदै लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, कमेडि किं इउटुब चेनेला जोंहा जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौबो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे पार्ट 3 भिडिअखौ नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' लोगोफोर, जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां इपस्टफोरखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना कमेडि किं इउटुब चेनेलाव थांनानै इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मददआनो बिथांमोनखौ थाबैनो भिडिअखौ रिलिज होनो खावलायगोन दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों, अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, भिडिअआ जुदि रिलिज जायोब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गुबुन भिडिअजों आरो आपडेट होना होबावगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।